खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायाव फुरा बारसोमदोंमोन आरो जोंहा बिन'द नार्जारिया एसे अन्थाइ गोरा मानाव गेदेर बिथांनिबो लोगो आरो बिथांनि जायगानिफ्रायनो बिएलटि गिदिर गिदिर लिडारफोर दंमोन सासेखौथ' मैदेर होनबा बयबो मिन्थियोमोन क'क्राझाराव थादोंना मैदेर आलफाबो अरुप होननाय आरो गोबां दं दिनै बे जायगायाव सफैदों आङो साबायखर बावदों बेवहाय फैनायनि थाखाय जोंनि आगुनि एमसिएलए जों बयनिबो आंगो सिबिजाथाव जोंहा लाथिराम बर' दङ आरो बेबायदिनो जोंहा एसिस्टेन्ट कमिशनार बेटेलियननि जोंहा तिलक राय दङ आरो ध्रुबज्योति बर' जोंनि ससियेल वार्कार बाबुल काकति दं जोंनि जायगानिनो অফিসার ট্রেজারিয়াও টাকা পয়সার মালিক কিন্তু ইয়াত এক্টর বলে দিছে যেহেতু অ্যাক্টিং করে অ্যাক্টিং করে থাকে আমার কারণে খুবই ভাল আমার খাগড়াবাড়ি সব আছে আমি হে বেশি হিসাব নলওঁ গটেটো আছে খাগড়াবাড়িতো ইয়াৰ পিছত আমাৰ মাজত আছে ডক্টৰ বিভুংসাৰ চৰিয়াৰী আমাৰ জাগাৰে এছিষ্টেণ্ট প্ৰফেচাৰ ইয়াৰ পিছত আছে আমাৰ লক্ষীৰাম বড়ো আমাৰ স্পৰ্টস পাৰ্চনেলিটিৰ ফুটবল ভলীবল সবতে গোটেই অসমৰ খেলৰ জগতখনৰ লগত জড়িত আৰু তেখেতৰ দ্বাৰা আমাৰ এই অঞ্চলৰ পৰা ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়লৈকে খেলুৱৈসকল আজি গৈ আছে যাই থাকিব পাৰিছে बेनि उनाव खाग्राबारि दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिकनि आफादगिरि भेरगावनि आफादगिरि नेहातारि मानाव गेदेर बिथांमोन दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन दङ जोंनि गेजेराव जोंनि समाजनि दैदेनगिरि बिथांमोन दं आरो गासै जोंनि ओनसोलनि बेवहाय खेला गेलेनो नायनो फैनाय आंनि सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन দুইটা ফাইনেল টিমৰ আমাৰ মেনেজাৰৰ পৰা টিম মেনেজাৰৰ পৰা আৰম্ভ কৰি সকলো বিষয়ববীয়া আৰু খেলুৱৈ ইয়াতে আছে আমাৰ তিনচুকীয়া টিম আৰু এটা এসএবি টিম নতুন বছৰৰ সকলোলৈকে শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছো गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय दिनै जोंहा मोनसे मोजां हाबा जाफाबाय बेजों जे जों दिनै खाग्राबारियाव जि स्टेडियाम लुनायनि बाथ्रा बुंबाय थादोंमोन जोंहा टेक्निकेलि दा बेखौ डिजाइन एप्रुभ जाजोब्बाय डाइरेक्टरनिफ्राय आरो थाबैनो टेन्डार जानानै बेयो दा मावजासिगोन आरो जायगानि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्राबो खावलायबाय थादोंमोन आंखौ जे खामानिया जानाया जाखागोन नालाय जाबाय थाथोंसै नाथाय दिनैनि बे सानाव माने एसे बयबो मोनथिनाय गायसनोब्ला मानसिफ्रा एसे मोजां मोनगोन होननानै आरो बे हिसाबै जों दिनैहाय बेखौ गायसननायनि जोंहा हाबाफारि लानानै दिनै अन्थाइ खाम्फा जों गायसनदों आरो बे इनडोर स्टेडियामनि नामखौ जों बयबो सावरायलायनानै अन्थाइ गोरा बड'सा इनडोर स्टेडियाम होननानै दोननाय जाबाय आरो दिनैनिफ्राय अन्थाइ गोरा बिथांनि मुङा बेवहाय बे स्टेडियामाव नेगाजि जानानै थागोन दा बे बिनि उनाव जों लासै लासैनो बिथांखौ जोंनि गेजेराव जुगामि लाखिनो थाखाय जों बेबायदिनो माखासे हाबाफारि लालांनांगोन मोनसेनि उनाव मोनसे जोङो बयबो मोनथिगौ जायफ्रा बैसो जाबाय आरो दानि गोदान जोलैया गोबाङानो मोनथिया बड'लेण्डनि जि सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव अन्थाइ गोरा बड'साया खाग्राबारिनिल' नङा दरं जिल्लानि सासे गोख्रोंथार दैदेनगिरिमोन आरो बिथांखौ आं लोगो मोनदोंमोन बिथाङा जिल्ला खाग्राबारि आनसलिकनि आफादगिरिमोन आरो बे समाव आङो सुक्लाय सेरफां आनसलिकनि गाहाय नेहाथारिमोन
आरो बे समावनो बिथाङा गोबां टेलेन्ट बहुद साननो हायो आरो लिडारशिप क्वालिटि बिथांनाव दंमोन मानसिफोरखौ कनभिन्स खालामनाय मानसिफोरखौ बुजायनाय मानसिफोरखौ दैदेननाय आरो गासै बाथ्राफोरखौ रोखायै बुजायनो हानाय गोहो बिथांनाव दङमोन बे खाग्राबारिनि बे समनि जाखांफुनाय गासै दैदेनगिरिफ्रानो बिथांनि समाव जयै मैखोमै खामानि मावदोंमोन जोंहा मानाव गेदेर राथिराम बर' बिथांमोनानो खाग्राबारिनि बुंनो थाङोब्ला आरोखि दानि बे गासैखौबो लाबोजेननायनि गुदियाव बिथांमोनहानो जांख्रिखांनाय सोमावसारनाय गासिबो माखासेया दुखुनांथाव भाबै बिसोर गैला मुंख्लं जालांबाय आरो दिनै माखासेया दङ आरो बे बाथ्राखौ दिनैनि बे सानाव जों जेब्लायबो गोसोखाङो थ' जों सोमावसारनाय समाव जेब्लायबो खाथियै लोगो मोनबोदों बायदिसिना बिथांनि खामानियाव आङो दंबोफायो लोगो मोनबोबाय थादों जेब्ला नैथि खेब 1993 मायथाइयाव गोरोबथा जानायनि उनाव सोमावसारफिननो थाखाय जानजि खाफ्रादों अब्ला बिथाङानो आंखौ गोबां बुजाय फिन एक्टिभलि आंखौ खामानि मावहोनायाव बिथाङाबो गुदि क'क्राझाराव जबरदस्त लांनानै दोनहैनानै मानो जायगायावल' थाबाय थानांगौ नोङो बायरायावबो बिबान लानांसिगौ बा नों बायदिया बिबान लायाब्ला सोर बिबान लानो बायदिसिना मन्त्र होनानै आंखौबो बे समाव मेन्टेलि मेकआप खालामहोदोंमोन आरो बे समाव बियो 1994 मायथाइयाव 95 जों ज' दंमोन क'क्राझाराव आरो बे ज' थानाय समाव जोंनि जायगानि आबहावाया मोजां नङामोन बिथांखौ जोबोद बयबो बुंदोंमोन जे गामि सिंफ्राव थांथ'नाया थिग नङा थांनो नाङा नाथाय बिथाङा जोबोद मोनसे फोथायनाय आरो बेखौ लानानै बिथाङा न'आव फैदोंमोन माने जायगायाव फैदोंमोन आरो बेवहायनो बे जाथाया जानानै बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गोमोरलांदों खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आं गासै दैदेनगिरिखौनो साबायखर बावो जे जोंनि जोहोलाव अन्थाइगोरा बड'साखौ जोंनि गेजेराव फोथांनानै लाखिनो बिथांनि जिथु मावनाय बेखौ जोंनि इयुन जोलैफोरनो जेब्लाबो फोरमायनो आरो जों बयबो जाहाथे बिनि मावनायनि गेजेरजों हारिनि आरो समाजनि थाखाय गावखौ बावसोमलांनायनि मोनसे थुलुंगा मोनो बिनि थाखाय दिनै भारतनां अन्थाइगोरा बड'सा सनानि काप बुलुर बादायलायनायखौ बेवहाय खुंबोबाय थानायनि थाखाय दिनै 22 बोसोर बेखौ खुंबाय थानाया गोरलै बाथ्रा नङा आरो जेब्लायबो गाजा गोमजायैनो खुंगासिनो दंबोयो बिनि थाखाय आं साबायखर बावदों दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर दैदेनगिरि बिथांमोनखौबो जे अन्थाइगोरा बड'सायानो जोंनि थुलुंगा आरो मोनसे समाज एबा जायगायाव जों बेबायदि माखासे आदर्शवान आरो समाजनि थाखाय गावखौ बावलांनाय महान सुबुंफोरनि जोङो जिउ जारिमिनखौ जेब्लायबो जोङो सरसा खालामनांगौ सावरायनांगौ बिसिनि मावनाय दांनायखौ आरो इयुन जोलैनोबो जोङो मोनथिहोलांनांगौ आरो बिनि गेजेरजोंसो जोंनि समाजा मोनसे थि लामाजों थांनो हायो आरो जोंनि समाजनि जिथु बेसेन भेलु बेखौ जों मोननो हायो जे जों दिनैनि समाजखौ जों माबायदि मोनदों दिनैनि जोंनि एथ' मोजां जिउ खाग्राबारिया गोदो हाथाय गंसेल' दंमोन जेबो गैयामोन आरो बे खाग्राबारिया दिनैनि समाव ब्ला ब्ला लामा दिनैनि समाव बेफोरबायदि खेला धुला होनाय बे गासैबो खामानि मावनायनि थुलुंगायानो जोंनि दैदेनगिरिफोरनि खामानि मावनाय आरो बिनि गेजेराव अन्थाइगोरा बड'सा बिथांमोन बायदिनि गिदिर बावसोमनाय गावखौ हगारनानै होनाय आरो गावखौ समाजनि थाखाय जिखियानो जाया बिनि थाखाय नागारसोमनाय
आं आरो गोलाव बाथ्रा जेबो बुंनो सानाखै जे जोंहा बर' साहित्य सभा बड' थुनलाइ आफादाबो जागासिनो दङ दिनै बांलादेशनिफ्राय मैयानो सिमा बारदों दिनैहाय 30 जन बांलादेशनि बर'फ्रा सफैनानै दङ रायज्लायाव होनो मोनाखै नेपालनिफ्राय दा मोनायाव सफैगोन बिथांमोनाबो 30 सा फैगासिनो दं नेपालनिफ्रायबो आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय माखासे आलासि थान्दै फैगासिनो दं गाबोन जोंहा साननिफ्रायनो माखासे गिदिर हाबाफारि जागायगोन जाय हाबाफारियाव जोंहा बर'नि गासै गोरों गोराल' नङा गुबुन थुनलाइगिरिखौबो जों लेंहरदों जे गाबोननि जिथु बर' नङै सुबुंफोरनि बर' राव थुनलाइनि सायाव सरसा जिथु बिबुंथि लेक्सार होगोन बेयाव जोंनि दानि APSC नि दाख्लै एपइन्टमेन्ट मोननाय जोंनि चेयारमेन बाक्सा जिल्लानि देबराज उपाध्याय मानाव गेदेर बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैगोन बिथाङा बर' रायलायो बर' गोरों ओंखायनो बिथाङाबो बर' राव थुनलाइनि सायाव बेवहाय बाहागो लाफैगोन बिथांनि अनजालि बिसिया बर' माने हारिनि माखासे जारिमिननि बाथ्रा जोंनि हारिनि बाथ्रा बेजों गुबुनजों रिजायनानै गांसे बिजाब लिरदों बे बिजाबखौबो गाबोन बिथांमोना बेखेवफैगोन बिनि अनगाबो माखासे लेक्सारारफोर फैगोन माखासे हेडमास्टारफोर फैगोन आरो जोंनि बर' डिपार्टमेन्टनि जाय हेडमोन गिबियावनो इउनिभारसिटियाव दा गुवाहाटी इउनिभारसिटियाव एसिस्टेन्ट प्रफेसार बर' राव फोरोंग्राया सोर इस्माइल हुसेन दा गाबोन इस्माइल हुसेना जोंनाव फैगोन फैनानै बर' राव थुनलाइनि सायाव बिथांनि जिथु मोनदांथि बेखौ गाबोन बियो बिबुंथि लाखिफैगोन बेबायदि गोबां दं जोंहा जाय बर' नङा नाथाय बर' राव थुनलाइनि सायाव खामानि मावगासिनो दङ बर' फोरोंगिरि जानानै फोरोंगासिनो दङ बेबायदि सुबुंफ्राबो गाबोन बाहागो लाफैगोन जों बयबो दिनै बेवहाय गेलेनाया जोबखांनानै बयबो डिमाकुसिनि बे माने जाबाय थानाय बर' थुनलाइ आफादाव बाहागो लाहैनांगौ आं बेखौ खावलायदों जों जेसेबां बायह्रानिफ्राय मानसिफोर फैयो आलासि फैयो बिसोरखौ जों रायदावनानै बयबो हगार हरनांगौ मोजाङै मोजां जाहाथे जोंनि बे ओनसोलाव फैनानै बयबो गोजोनलाङो उदालगुरि जिल्लायाव बा भेरगाव साब डिभिजनाव ओंखायनो आं नोंथांमोनखौ दिनै बेनि आफादगिरि जानानै जोंहा मावफुं आफादगिरि दं जोंनि मानाव गेदेर EM दावबायसा बर' आरो आं आफादगिरि गतिके MLA आरो MCLA जों सानैयानो बेवहाय आफादगिरि आरो मावफुं आफादगिरि जानानै दङ गतिके जोङो मावफुं आफादनि जानानै बयबो रायजो राजाखौ दिनै बेवहाय हांख्रायबाय बे थुनलाइ आफादा जाहाथे मोजाङै मोजां जोंनि बानजायनायाव जानानै थाङो जों बयखौबो गोजोन होहरनो हायो बेखौ खावलायबाय बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरबाय দুয়োটা টিমলৈ মোৰ শুভেচ্ছা থাকিল দুইটা টিমে ভাল খেল প্ৰদৰ্শন কৰিব আৰু আমি সবে ভালদৰে উপভোগ কৰিব পাৰিম এইখিনিকে কয় মই মোৰ বক্তব্য সামৰি মাৰিলোঁ ধন্যবাদ গোজেন্থন